खुलुमबाय स्टुडियोआव दं आं राजिब बसुमतारी बडलेण्ड बुब्लि अनसायगिरि गासैनिसिमबो 2024 मायथाइनि गोदान बोसोरनि गाहाम हामग्लायनायखौ जासिहरबाय लोगोसे आसा खालामो देग्लाय 2024 मायथाइयाव जोंनि बडलेण्ड बुब्लि अनसायगिरि गासैबो नोंथांमोना फिन आरोबाव थांनाय 2023 मायथाइयाव अनसायनाय बायदि देग्लायबो फिन आरोबाव जोंनि बडलेण्ड बुब्लिखौ अनसायगोन मदद होगोन होननानै जों आसा थाबाय बेजों लोगोसे नोंथांमोननि गेजेराव सोरां मन्जु थियेटारनि मोनसे खौरां लानानै फैदों आरो बेनो जाहैबाय सोरां मन्जु थियेटारा गोबां दुखु खस्थनि गेजेरजोंब्लाबो देग्लाय 50 बोसोराव आगान होबाय थामहिनबा सनाथि मायथाइ फोरबो खुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो बे सनाथि मायथाइ फोरबोजों लोब्बा लाखिनानै सोरां मन्जु थियेटारनि गाहाय सामलायगिरि चन्द्रकान्त बसुमतारी बिथांखौ न' दुवार दखरानि बर' थुनलाइ आफादा मान बावदों लोगोसे गुबुन गुबुन दोलो आफादफोराबो चन्द्रकान्त बसुमतारी बिथांखौ मान बावनायखौ नुनो मोननाय जादों थामहिनबा सोरां मन्जु थियेटारनि गाहाय सामलायगिरि चन्द्रकान्त बसुमतारी बिथांखौ थामहिनबा 50 बोसोर जानायलाय एबा सनाथि मायथाइ फोरबो खुंनायलाय गोबां ओनसोलनि सुबुंफोरा बिथांखौ मान बावनायखौ नुनो मोननाय जादों लोगोसे सतिया समष्टिनि बारग एमएलए बिथाङा थामहिनबा बारग एमएलए प्राणेश्वर बसुमतारी बिथाङा सोरां मन्जु थियेटारखौ बेसेन लायालासिनो सानथामनि हाबाफारिजों एबा सानथाम दिन्थिफुंनो थाखाय बारग एमएलए प्राणेश्वर बसुमतारी बिथाङा आखायाव लायो दानिया फैदों सोरां मन्जु थियेटारनि गाहाय सामलायगिरि चन्द्रकान्त बसुमतारी बिथाङा बे 50 बोसोर आगान होनायाव माबायदि बाथ्रा बुंदों जों आबुङै मिथिना लानि बर'नि गेजेराव आं खनालि जयन्ती खालामगोन माने गुबुन हारिफोराबो हारसाफोराबो 20टा 22टा थियेटार दं बोसोराव किन्तु बिसोरबो गल्डेन जुबलि खालामनो हायाखै आरो जोंनि बर'थ' गैखायानो मात्र आंल' जाना दङ সেইকাৰণে आं बुंदोंमोन जे जेनेका गल्डेन जुबलि खालामगोन आरो बे गल्डेन जुबलिनि साना नै फेब्रुवारि दाननि नै फैगौ फेब्रुवारि दाननि 14 15 16 फेब्रुवारियाव बे गल्डेन जुबलि सानखौ आं फालिनाय जागोन बेखायनो आं गोबां जायगायाव माने जा माबायानो हम लखिमपुर धेमाजि ओजों आखाय गलाघाट कार्बि आलं जा क'क्राझार दक्षिण गवालपारा थिग बिदिहाय जायगायाव आं प्रसार खालामबोदों जे ए गल्डेन जुबलियाव जाहाथे गतै रायजो राजाफोरा आंनि सेथ्लाय गेजेराव थांनानै आंजों जाहाथे नुजाहैनानै आंखौ थुलुंगा होयो बेवहाय मन्त्रि एमएलए जेसेबां दं जोंनि बर' समाजनि गेजेराव बे मन्त्रि एमएलएखौसो गासैखौबो आं इनभाइट खालामदों दिनैनि समाव नैबे जयसिरि हालामावहाय थियेटारखौ हरथामावबोदि फ्रि देखायनाय जादों बिनि सायावहाय मा बुङो बिनि सायाव आं हाजासे गोजोनदों बिथांजोंहा एक्स एमएलए प्राणेश्वर बसुमतारी बिथांजों आं सुक्ति खालामदोंमोन माने माबा हिसाबै टिकेट दानाय माबा हिसाबै कन्ट्राक्ट हिसाबै किन्तु बिथाङा दि दिनै रायजो राजाफोरनो फ्रि दिन्थिना होदों आं हाजासे गोजोननाय मोनदों माने बिथाङा दाल' नङा आग्लानिफ्रायनो प्राणेश्वर बसुमतारी एमसि माबादो एक्स एमएलएदो आगोलनिफ्रायनो आं बिराद दन्दुखा आरो बिथांखौ होबाय बिथाङा बिराद गोजोन होबाय रायजो राजा आंबो मोजां मोनदों नायथो रायजो राजाफोरा आरो बे एरियानि बोराय बुरिफोरा किसुमान दा गोजानाव थांनानै बर' थियेटार नुहैयाखै माबायदि बर' थियेटारा बेखौदि दिनै जोंहा प्राणेश्वर बसुमतारीया दिन्थिना होबाय एक्स एमएलएआ आं बिराद हाजासे गोजोननाय मोनदों आरो रायजो राजाफोराबो बिथांखौ साबायखर होनांगोन जे बिथांनि बोलोआव बिथांनि माबायाव साननायाव दिनै जों खुला पार्टि लांदां टिकेट गैयालासिनो जों नायनो मोन्दों बेखिनिखौ रायजो राजाफोरबो गोजोननानै बिथांखौ साबायखर होनांगोन आरो माबायदि सोलिबोबाय दङ आं जोबोद मोजां मोनदों आं दिनै 3 बोसोर जाबाय इयाव थानाया रायजो राजानि सापर्ट मोनदों आरो बिदिनो अनसायलांबाय थागोन होननानै आं आसा खालामो बे सोरां मन्जु थियेटाराव गाहाय फावखुंग्रि हिसाबै 3 बोसोर जाबाय बेनि गेजेराव माब्लाबा दुखु खस्थ' जादों नामा बिदिनो दुखु खस्थ'आ थाखायो सहायनांगौ जाखायो हारिमुआ हाबबाय जेब्ला गिबियावनो बडलेण्ड बुब्लि निउस चेनेलनिफ्राय जोंनि नैबे ओनसोलनि थियेटार जानायनि बागै जे रादाब बुथुमनो फैबाय बिनि थाखाय नोंथांमोनखौ साबायखर बावबाय दा नैबेयाव दिनै जोंहा जोबथा हराव फैबाय सानथामनि हाबाफारिमोन आरो हरनिया जानानै थांबाय दिन्थिनानै थांखांबाय दायो हरथामाव एबा दिनै लास्ट दिन्थिफुंगोन दा बेयाव जों मोनसे खोथाखौनो खोब गोजोननाय मोनदों मानोना गिबि जों मिथिदों सोरां मन्जु बर' थियेटारा गोजाम जोंनि बर'नि गोजामसिन होननानै जों सानजायो गोजामसिन बर' थियेटार आरो बर' थियेटारा फैयै सनाथि मायथाइ फालिथाय फोरबोआव सफैबाय फैगौ 2024 मायथाइनि फेब्रुवारि दाननि 14, 15 आरो 16 अक्ट'आव सनाथि मायथाइ फालिथाय फोरबो बिथाङा लादों गल्डेन जुबलि खुंनो लादों आरो बेयाव इनभाइटेसन गोबांखौनो खालामदों बिथाङा गोबांखौनो हांख्रायदों नुजाहैथिनो खावलायदों दा बेखौनो जों गौरब खालामदों जे बिथाङा जोबोद दुखु खस्थ' सहायनायनि गेजेरजोंब्लाबो गल्डेन जुबलि बर'नि गेजेराव जे थियेटारा सफैबाय
बिथाङानो जे मोनसे जारिमिन रनसायबाय बेखौ जों जोबोर गोजोननाय मोन्दों आरो बिथांनि सिगां समफ्राव जाबायदि जों निउस चेनेलफोरनि गेजेरजों नुदोंमोन दुखु दाहा फोरमायनाय बिथाङा जोबोद खस्थ'नि गेजेरजों थियाटारखौ सामलायबोदोंमोन गावनि 65 बिगा हायाव फानै 8 बिगाल'सै होननानै बिथाङा सिगाङावबो बुंदों आरो दिनैनि बे जोंनि दान्दिसे जोङो बिथांजों रायज्लायदोंमोन बेयावबो बिथाङा फोरमायदों अब्लाबो बिथाङा मोनसे खोथाखौ बुंदों जे देग्लाय सनाथि मायथाइ फालिथायखौ फालिनायनि उनावबो बिथाङा फिन आरो थियाटार जगतआव ओंखारफिनगोन बर' समाजखौ सिबिफिनगोन बेखौ बिथाङा जोंनो खोथा होदों आरो जों खोब गोजोनदों किन्तु दुखुनांथाव बाथ्राया नैबे इनफ्रास्ट्राक्चार जिथु थानांगौ एबा बिथांमोननि जि सोरगिदिं बिथांमोननि नांगौ जानाय मुवा बेसाद साजायनायनिफ्राय लानानै दिनैनि जुगजों जि गोरोबनांगौ नैबे बादायलायनाय मुगायाव माबायदि जानांगौमोन जोंनि बे साजायनायफ्रा थियाटारनि माखासे डेक'रेसनफ्रा बेखौ जोङो नुनो मोनाखै जोबोद दुखु मोनदों दा बिनिखायनो बेखौ जाहाथे जोंहा गेदेमा सार बिथांमोना जायखि आफादावनो थाया मानो एबा जायखि पलिटिकेल पार्टियाव थाया मानो सिगाङाव हाग्रामा महिलारि बिथां सारा जोबोद मदद होबोदों होननानै मिथिदों आरो बिनिखायनो दिनै बे समसिम सफैदों आरो दानि बिटिआरनि चिफ मानाव गेदेर बिथां प्रमद बर' साराबो 10 लाख रां होखांबाय होनना जों मिथिदों आरो बिथांखौ बेबायदिनो गोबां माखासे मिनिस्टारफ्रा एबा एमएलएफ्रा मदद होदों एमएलएफ्रा मदद होदों होनना मिथिदों अब्लाबो 50 बोसोरसिम सफैदों जिहेतु खस्थ' खालाम बे होनाया जथेस्थ' नङा साबसिन हामसिन खालामनोब्ला जोंनि जेसेबां एमएलए मन्त्रि एबा एमसिएलए जेसेबांखि थाया मानो बा धोनि जेसां थाया मानो साफ्रोमबो अनसायनानै मदद होलायनांगोन बे जोंनि जारिमिन जे सोरां मन्जुर थियाटारा जे बर'नि गेजेराव गोजाम थियाटार आरो दिनै 50 बोसोराव आगान होबाय बेखौ जों जोबोर गोजोनदों आरो नैथि खोथाया जाहैबाय जोंनि बे ओनसोलाव बेबो मोनसे जारिमिन मानोना खुनु मोनसे थियाटारखौनो बे ओनसोलाव उदाङै दिन्थिनाय जायाखैमोन एबा फांथेनाय गैयालासिनो दा दिन्थिनाय जादों सिगाङाव टिकेट हिसाबै दिन्थियोमोन दा बिना फैसायाव एबा बेसेन नाङा जासे बयबो नायदों बेयाव बर'ल' नङा गुबुन हारिनि दं नेपालि दं आदिबासि दङ आरो आसामिसफोर दङ आरो गुबुन जेसां साखाथियाव हारिफोर दङ बिथांमोनाबो नायदों आरो बयबो सानदों जे थियाटारखौनो बेसेन नाङा जासे बिथांमोना खुला देखायदों जेराव हारसा थियाटारखौ नायनो थाङोब्ला जोङो 300-400 गाहाम होनानै जों नायो खमावनो जोङो 200 रां होनानै जों नायो हारसा थियाटारफोरखौ किन्तु बर'नि थियाटारा जे ओरैबायदि उदाङै दिन्थिनो हादों बेखौ गुबुन हारिफ्राबो नुना सोमोनांदों आसुरित जादों आरो गुबुन चेनेलनि आसामिस चेनेलनि गुबुन चेनेल बिथांमोनाबो निउस चेनेल बिथांमोनाबो रादाब लांफैदों रादाब बुथुमफैदों जोबोद बाख्नायथाव आरो बेयाव बाख्नायनांगोन साबायखर बावनांगोन जोंहा एक्स-एम-एल-ए बिथां प्रानेश्वर बसुमतारी सारा गावनो थाखा फैसा दुखु खस्थ' खालामनानैब्लाबो गावनो थियाटार ग्रुपनो बुजायहरनो लानानैब्लाबो जे जों बयबो रायजो राजाखौ गोजानाव थांना नायहैनो हायैखौ बेयाव साखाथियाव लाखिनानै जे नायहोदों बेखौ जोबोर बाख्नायनांगोन बिनिख्रुइ देरसिन आरो बाख्नायथाव जोङो बे थियाटार जगतआव सुबिदा मोननाय सिगाङाव जोङो जेबो नुफेराखै बेनो जोंना मोनसे जारिमिन होनना जों सानदों आरो